ओमफ्राय आलासियानो लेंहरदो आरोना बिखुनजोआ ओमफ्राय फैबाय जों दा फाइनालि मोनफैबाय दा नै आं लामा ससेनिफ्राय भिडिअ बानायबोआसै डाइरेक्ट मोनफैनानैसो बानायबाय आरो बेदर जानो लेंहरदों सोर सोर दंथाय र' नायनां बा आलासिफ्रा मोनफैनानै दंजोबथारदों माथो नै आलासिफ्रा मोनजायाखै दाबो मोनजायाखै मोनजाथ'वाखै दासो बानायदों औ बानायदों बेखौनो लेंहरगासिनो आंखो हा लाबोसै ए माथो संग्राफ्रा बोरो माथो मोनाखैनो इथिं इदि बानायबाय मा संदों संग्रायासो खोन्था माबाना खिथानांगोन खिथाफैदो खिथाफैद' माइब्रा लोंनो नामा रायलाय हा लोङाखै अनिसर गोनदां देखायलाय मा संदों नायनो देखायफैदोब्रा नोङो बोलानानै हा मोनलोङाखै दाबो होआखै होनबा देखायद' दे सबायजों मा बिलाइ सबाय मिरामिस संदां जायाना बे लकेल दाउ बिहामजोफोरनि लकेल दाउ बिहामजो पार्टि जा दिनै होननाया बिहामजोआसो एवनांबाय गासिबो जिरायदों ज' बेहाय जाहा एसे जाबाय गावनो ओमफ्राय बिहामजो गेदेर नालाय बिबोनांफोरजों मालाय दे मोजां बोर सास्रि दे इथिं होग्रो दे बिदासो बेबो दादा आयु फंबाय उन्दैसिन साथाम बिस्रा बिदा फंबाय जावजा सानै बिसोरो कुइन्स ना मा होनोमोनलाय दे होबाय ओइले बाजि दंबावो फैदो बिब' आब' जायो ओइ बाजिनि दे ओरै बिबाजैया सासेयालाय आदाया फैयाखै फै बाजै बाजै सानैया नै मा जाखो लांलायो नामा जिरायलाय दे सानैबो सिंजिराय दे बाजैसो सानै बाजैसो न' सासे लांफिनसै नो दाबो नो बाजै सासे हैदो नाबो फैदो खुलुमदोबो राजा खुलुमदोबो बैसागुआवलाय ओइ फैयो नामा लाबोलायो सोरबा आलासि लेंहरनाया दे सोरबा दंबायो ना ओइ दा आलासि नानिबो हरदो न' आलासिसो दे खुलुमदो दे
जुथुमनासो होयो फैसाखौ बुरजाद्राय ना फैगोन बेस्रा दासो जादों दा मामाखौबो खुलुमदो दाना अबाव थांखोन खुलुमदोब्रा जोंना आलासिफ्रा लाबाय ओंखाम जाबाय गोथाव जायाखै मा ओंख्रि दे खिथा अनामिका हा मा ओंख्रि खिथादो दे नैथिं सेंग्राफोर दं देमुदे इस लाजिलायदोंलै नै नर्थ इस्ट एकाडेमियाव फरायो बिसोरो ने मा ओंख्रि दे खिथादो दे लाजिदों ने बिसोरो दे खिथादो दे हौवा गोदानासो लाजियो दा हिन्जाव गोदानासो लाजियो हौवा गोदान हिन्जाव गोदानासो नोंसोरथ' हिन्जाव गोदान नङाना दादिसो जायो दे खिथादो दे आंना मोखांखौ नुखायो खोबथेबाबो इदिटिङाव आंना नुयोब्रा इदिटिङाव दे खिथादो दे ओंख्रि मैद्रु अ नै दासो मोनफैदों नोंस्रा Hudang lah nak pindah. Oi, mak apa yang kita cakap nama dia tahu. Mesti satu. Sayang sangat cepat. Punya pindah. Pindah rumah. Bosan gedan ni. Kumai. Hei, cale. Belum dah amai ke? Ayo, singo mak sih dong bawa las pra. Nơi tham gia nơi đi ra lại bây đây hả? Cái thầu nó đang ngoài gì cả? Má mang chi định là được. Má mang chi. Má biết tuổi ăn thôi. Ông thấy? Ông thấy? Cùng ra bài nhưng mà không thân nè. Từ cam gian xí đi. Này, này. Tham gia phát chỉ đồng lấy nữa rồi này. Lấy em tham gia gì đây vậy? Khát tham cứ yang mau khai ơ, ngả cũng gì à? Nên là dùng người thân nhỉ? Nó đừng đùa ấy, dùng miếng nó đùa. Người thân nào cũng không thấy mà được. Tè ra đỡ. Lau bức siêu siêu vậy, ra đỡ. बिहामजोफ्रा जाग्रा बिखुनजोआ रानग्रा नै बिहामजो पार्टि होनदों नामा मादै बिहामजोआनो मेटारथारलै नोंहा ओमफ्राय बांसिन जाथारबाय नामाब्रा मा ओंख्रि
सबाय जहल नाजों मैथा लकेल दाउजों आलु आं ना खर'सो जाखायो ना खर' जानो मोजां मोनखायो आं मोदोम होनो नागिरदोंमोन बिखुनजोआ ओमफ्राय आङो खर'खौनो बिबाय नालाय खर'खौ होबाय ओमफ्राय पापर भाजा गोथाव जाना जायाखै बाजै दिनैसो माने जमा लोगो मोनलायबाय आरो जोङो गैया जोंनावबो फैफेरनो मोनाखै बाजैया बैथिं बाजै गिदिरसिन दङ बिमा जोंनि बैथिं आरो नैबेबो बाजै जादो दे बैथिं आदा गेदेर दङ जोंहा आदा गेदेरा नोंबो ना खर'सो जादों ना खर' जाबा मेलेम जायोना नै गेरेमा लाजिदों गेरेम एक्टर करियान बय थाइजौ खाजि थाइजौ दंनो बिसिनाव थाइजौ बिफां थाइजौ गोरलै गोरलैसो थाइजौआ बड'लेण्डनि एक्ट्रेस मादैया नै ओंखारबाय दे फैद' फेमिलि फट' लानोसै आरो ना दिनै लास्ट लोगोफोर बैसागोआ जोंना माइनावगुरियाव ओमफ्राय नैथिं जोंहा फंबाय दङ नैथिं नै अनेस्वर हेलौ होनहरदोब्रा अनेस्वर फट' लासिगोन जों दायो रिल्स बानायसिगोन मोननैसो रिल्स नैथिं बाजै दङ आब' दं नैथिं जोंहा जिबिका दं ओमफ्राय नै मिस थाम्फे हादाननिसो बिथाङा मैदेर ओंखारग्रानिसो सुन्दाय गोलाव नुजालायबावोसो ओइथिं गुमैमोन दं इसोरखौ लाथ'ला आङो एलकहल लादों नालाय लाथ'ला इसोरखौ दे रेडि फैदो दे फै उनै फैब्रा दे फै बाजै दे हमदोब्रा ओइ बाजैनो हो नङाबा र' थासय जिबिका नों इयावनो थाङा जिबिका मोसाबोब्रा बैसागु मागिनाय बायदिब्रा बैसागु मागिनाय बायदि रेडि रल केमेरा एक्सन बैसागु नै आगैमोन दख'ना सुरि गाननानै बैसागु बोथोराव मानिथो नोंसोर लाबथं बैसागु बोथोराव जोंफोर बायदिसो देरलाखौ माखौ मोसानांगौ बै न'खराव मानसि दंना गैया दाउआ जालांबाय बैसागु बै न'खराव मानसि दंना गैया अमाया जालांबाय थौ गोबायाव बेदर एवनायखौ सैमाया जालांबाय थौ गोबायाव बेदर एवनायखौ मावजिया जालांबाय बैसागु जाबाय दा खुलुमखांखाबायहाय खुलुमखांखाजोब्बाय आंखौ Ya, saya mau bilang. जोंनालाय बिमायालाय अबाव थांखोलै गोमाबाय थाबाय जोंनालाय दानाबा नागिराबा जाबावसै बिमाया गोमाबायसो दं जोंना बिमाया नोंबो लादोब्रा नोंबो लादोब्रा गुमायालाय जानो हाला नामालाय ओंखामखौलाय हा दे जादो जागासिनो नै गोथाव जादोंना जायाखै
फंबाय गोथाव जादोंना जायाखै गोथावानो लास्ट बैसागु आरोना लोगोफोर दिनै हेपि खालामबाय इन्जय खालामबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ' थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय